Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय दिनै बयखौबो बरायहरनाय थालायबाय। दिनै हाथाय जाहैनो नागिरदों आरोना गहपुर टाउन खाथियाव, बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो सानदों। आं जेबो लाया, बाजैमोनजों ओरैनो जास्ट थांफागोन आरोना। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नेलांबाय था। इन्टारेस्ट होने वाला है। सेमफोन लानि थाग्रोनोसै। फैबाय इन्टारेस्ट होने वाला है। थोड़ा गाइस थांगासिनो, लेट्स गो। हाथाय सफैबाय गाइस। दाख्लै इसोरखौ लांनाया बारनोनो हाया हाथायखौ थांनो। देवबार हाथाय, देवबार क्रिसमासनि। एकस' जालायबाय नै। बाजैया गस्ला साइसे। फाटा सारा লাগিলে ইমান দেখি পালে হয় এক নহয় উলৰ বস্তু উলৰ কাপোৰত চেক কেইটাও নাথাকে, দূৰৰ লগৰ চাফা কিছুমান কাপোৰ লৈ হেৰি আছে না। এবাৰ ফালতু চাব দে। চিঙা থাকিলে খোলাই দিব নোৱাৰিব নহয়। একদম ধুনীয়া দিছে পকেট, মোবাইল আৰামত সোমাব। মোৰ পকেট চাই পেলাই আনিছে, এইটো কেনে কৰিছে আপোনাক। পকেটটো ভাল আছে ইয়াত। फैसा हाबना थानांगौ नो। উনি চাইছে ভিডিও কৰি দিছে, ঘৰত নিলে দেখাব। আপোনাকো দেখাইছো। আপোনাকো দেখাইছে, ভালে হ'ব। কেতিয়া কাষ্টমাৰ আছে পঠাই দিয়া। কি মোক দোকানী পৰা আনিছিল ক'লো। आरो पार्टि जानो साराय लादों गाइस बाजैया। बेदर जानांगोन ना। गावनि ना सोरनिबासो मिलायबाय। एसे देरसिना এইটোতো ভাল আছিলে বাইদেউ আপোনাৰ প্ৰথম চোৱাটো। বেকাৰটো মই ফোন কৰিম মই আপোনাক। এইটো একটার উপর একটা জাপা আছে, বুঝছেন? আর মাঝে দিলে সমান হয়ে যাবে। একটা উপর बेबायदिया गैला। गिदिरसिनसो मा गाहायना एसे फिसासिन। फासिनिया गिदिरसिन।
लोगोफोर लाखांबाय थांनोसै सोलौ पन्सास गाइस हाथाइनिफ्राय सफैनाया माबा जादों आरो जोङो थिनथानि एसे बारदों आरोना एसे गोबाव जादों माल लानायावनो मानायावनो ओमफ्राय दा मोनाबाय बाजै मोनहानाव ओंखाम जानो फैदों आरोना पार्टि जानो नागिरदों फिसानो आंनि दाउ बिमाखौ लाबोदों दाउआबो आंनिसो दाउ बिमा ओमफ्राय बेखौनो जानो नागिरदों दा संगासिनो आरोना नोंथांमोननोबो एसे देखायनो सानदों आरो दहायनि हाथायाव थांनाय भिडिअ एसे लानाय दं नालाय बेजों ओमफ्राय आंना माथोआ बोरैबा जाबाय गगा मोननानै दुला हाब्बाय दुगैयाखैनो बाजैया संगासिनो नोंथांमोननो देखायगासिनो नै दाउ बेदरा गेसखौ दासो लगायहांदों आरो गोथाव बानलुआ बारासो जाबाय नामासै ना होबावगोनसो नै गाइस दहाय लाबोनाय साराया जानुवारियावहाय पार्टि जानांगौ बेयावहाय एवनानै इयो खै नाम्बार मोनथाय 24 ना 22 मोनथाय आरो नोंथांमोना मबाइलाव फिसासो नुनो हागौ ओमफ्राय गिदिरानो आरो एसे नै अरसायदों नै गाइस दम मायो नै लोगोफोर दाउ बेदरा मोनसिगोन आरो मेजेमानो रानला दुन्दिया होनोसै ओमफ्राय जाबाय नै लोगोफोर बयलार एवदों बयलारजों आलु बियो मोनसिगोन आरोना दुन्दिया होनोसै बेदर जाया आं खोन्थानायखौ खोनायाखै बियो टेस्टि जाथारदों बेदरा नै गाइस ओंखाम खुरबाय बयलार भाजि आयु लगायजोब्बाय लकेलजों बयलारजों उदै मोनसेयाव